सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना हानाय थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिएफनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाशबाटा एबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामदों पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय टास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा टास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना हानाय थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिएफनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाशबाटा एबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामदों पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय टास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा टास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰসি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক